Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय आरो आंनि अननायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायो जोङो बै ससे गारि लाखिग्रासे थांनो नागिरदों आरो ना। ओमफ्राय आइ फैगासिनो नालाय आइखौ लायनो नागिरदों। मुनुआ जि एक्साइटेड आथुर जाथारदो आबै फैगासिनो होननायखाय थान्दा लाबो केक लाबो होनहरगासिनो आरो ना। ओमफ्राय दा बिहासो आथुर आंखौ स्कुटि दिहुननाय नुनानै आंबो थांगोन होननानै नै Mono, अबाव थांनो? कत जाबि? आबैखौ लायनो थौ बिराद एक्साइटेड आरो ना गथ'आ आबैखौ लायनो थांनो होननानै दुगैनोसो नागिरदोंमोन आं आइलि जाइलिथार एकदमबारे लायग्रोना फैनोसै मोनफैबायनो। होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम ना मोनो चलो কি পালিয়ে মনু কি হয় এইটো চাং ঠাণ্ডা ঠাণ্ডা আৰু কি केक आरो चिप्स बा मालायसो दिनैसो लोगो मोनदो बिबैखो साननै जाबायमोन आरो ना जि आथुरियासो गारि दिहुननाय लोगो लोगोनो मा मुनुआ आंबो थांनि होननानै ओमफ्राय फालिखौ नोङो इखौसो लाबोद' थौ आं गारि फिदिंनि र' आगत बिबैजोंसो गाखोनो नागिरबाय खोमा मुनु दे होमबा आबैजों गाखोदो उनाव सानैबो गाखोनो हाद' फैसे मुनु बाय बाय फैसे बा थांसै दायो ना मुनु थान्दाखौ आंनो होगोन ना होआ होगोन मग दिबि ना नाय थान्दा ओके थांसै ना मुनु মই খাই দিম কেকটো কিন্তু আহা Oh my god, malaisw. Itu abini, itu munur, itu mor. Listen. Oh my god. Ini never dah lah ya. Tanda. Nengah naik gitu. बेसे खुसियो बिबैखौ मोनफैनायखाय मुनुआ जोंहा लोगोफोर आबैयावबो थांद' आबैखौ फन हरनाय जाबाय थायो सोरांबानो बेखौ आबौनि एसे दोनदो दे आटा गलब थৈ দিম দে তই অলপ খাও যদি খা আৰু দে কেকটো খুলি দিম কেক लोंमारो थान्दानि बिनो लोंमारो गथ'आ थान्दानि बि थान्दा मैयानिफ्रायनो होबाय थादों नायो दायो आङो पटल एवगासिनो दङ आरो ना आइनो जोंथ' जाखांबाय नालाय दालि आलुजों ओमफ्राय खारदै मैगंमोन ओमफ्राय दा खारदै मैगङा गैला दालि आलुआ दङ ओंख्रिया दायो पटलखौनो एवगासिनो दङ आरो ना ओंखाम खुरना होनोसै नै मोनबाय पटला फैदो ओंखामाबो खुरबाय आङो दालि आलु लायाखै दे नोंखौ ना ओइनो आपेल जानोबा मुनु Oh my god आपेल তুমি নোৱাৰিবা मुनु हाया नों हाया हेसर गावासो हैनो नैनो बिबैनो गावासो हैनो आथुर जादों नों हायाहाय मुनु गुदुं गरमासे गरम नो पटल फ्राय दालि आलु जादो ओमफ्राय लोगोफोर दायो बेलासिबाय दायो जोङो सकआव थांनो नागिरदों आरो ना एसे जानाय लोंनाय बाजार बानायनानै लायनो नागिरदों बेलासिनि सम दायो एकदम जोबस्रिजोबनानै दङ जानाय लोंनाय जेबो गैया माने मैगं थाइगं ओमफ्राय दा बेखौनो लायनो थांनो ओंखारदों आरो ना जोङो थांसै थौदो मुनुआ जेरावबो थांफा फैफा नामा मुनु होनलायदोनो थौ आय' एसे थांब' आय' นี่ Muna lah kenal dia Muna
So, hello guys. Thằng xin ở đây không nữa? Chẳng hả? Sao có thằng ăn được? Thôi đợi thằng mấy thằng xì. Nhìn đó. Oke, muni mani lah ya. Amnu, muni mani lah ya. Mun selo lah mun selo. Ba, mun pislap muni ini nai yang hal lah hai. Sang munu. Atai. Sindi. Mun selo. Nei ikela nei topi kenang kela. Oh, itu toy deh itu loh. He, hulai ini leh. Munu? Esor, asan bukan leh bawa munu. Wow, asana moजांथार मालायसो. Wow. Iku laबाय? लाबाय iku? लाबाय. थास' सायनाय. थास' आइथिंनाय माबा थास' माबासो खोमा मा होनोलाय? थास' फेंखा सायखानाय. इखोबो लायां द'? गासिबो लाबाय. दे. Ile be aiyu monaबो. दे. आबै जायो होनदो दे हरदो दे होमबा मोनथाम हरदो आयौ मोजांखौ बासिर' ओइ आखाइजों मोननांदों जायो आंना लाबाय होमबा खैथा लाख' मोनब्रै साथामानो जागोन खोमा जागोन दे मोनथाम लाबानो जागोन दे मुथाया गेदेर सं दे मोजांथार गोदान ओंखारनाय नालाय गोथावना इदिया दा आरो माबाया गिदिरद्राय गोलाव गिदिर जानाया जाबाय अहाथाराखै नामा नै बेलेग सासेनाव लाफैलायबाय आरोबाव मुलाखौ मोजां नुनानै लोगोफोर ओइखौनो ला नों दासो मुथा दांनायानो गेदेरथारमोन इखौनो ला नैयाव सोदो होमबालाय मुथाब्रै जाबाय आरो दे सोदो होमबालाय ओइखौनो लादो नों लानायखौनो बेलेग सोबाय होमबा सिङाव गब्लं प्लास्टिकआ गब्लंसो नै सुराव दे लादेरबावबाय दे पानिपुरि जानोसै ना मोनो पानिपुरि जागोन Oh my god. Tak jurni dibi deh, kali hukan dibi tak. Alu arohi kiba tu dibi pani puri tu. Moko rostu kom dibi deh, moi bisi phal napang tengkleng rostu. Komi dibi, बहुत bisi dili. Share siling sih. मासे गरम दायो न'आव मोनफैबाय जोङो लोगोफोर बाजार बानायनानै फैबाय आरोना नोंथांमोननोथ' देखायखादों आङो एसे भिडिअ लाखादोंमोन नालाय मुला लाबोदों मुला गोरलै गोथावथार मोनजादोंमोन दाखालियो ओमफ्राय दिनैबो लाबोबावबाय आरोना मैद्रु जागोन इखो नै माबा मबाइलनि लाइटखौ होआबा मोजां नङाहाय मोनाब्लि जाबायना मुला गोरलै मोजांथार ओमफ्राय नै इथिं माबा मा होनो थास'खौ बुरजायैनो लाबोबाय ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय फाथो गोरलै नै एसे मोजांखा ना Oh my god मालायसोनो आव होनदो नङानि बे नङा नै ओमफ्राय आंहा माबा लाबोदों एसे देलायग्रा खांख्राइ फथा माबा-माबिफोरखौ देखायबाय थालायलायला ओमफ्राय आं दायो मुलाखौ सायनोसै आरोना मैद्रु जानांगौ मोनाब्लि जाबाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना एसे फिसा ब्लग जाबाय आरोना दिनैनि ब्लगा होमबाबो नोंथांमोनखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै आसा खालामबाय आङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय